बाक्सा जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फोर्स अर्गानाइजेशना सेथि थार्ड मिटिं खुंदों। दिनै बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय लोक्षी बाजारनि नब्लाङाव साफागुरि खख्लाबारि आन्चलिक अल बड' एक्स भलन्टियार फोर्स अर्गानाइजेशननि बानजायनायाव बाक्सा जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फोर्स अर्गानाइजेशना सेथि थार्ड मिटिं खुंदों। गुबुन हाबाफारिफोरनि गेजेरजों फुंबिलि समाव आफादनि फिरफिला बिर होनाय हाबाफारिनि गेजेरजों सेथि थार्ड मिटिं हाबाफारिखौ जागायो आरो बे फिरफिलाखौ बिरहोयो अल बड' एक्स भलन्टियार फोर्स अर्गानाइजेशननि आफादगिरि कृष्णकान्त बसुमतारी बिथाङा। बेजों लोगोसे मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनगिरि आलासि महरै बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ मावफुंनानै होयो बाक्सा जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फोर्स अर्गानाइजेशननि नेहाथारि अनिल कुमार बसुमतारीया। मख'नो गोनांदि हान्दै जथुम्मानि गेजेरजों 3 बोसोरनि थाखाय बाक्सा जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फोर्स अर्गानाइजेशननि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय जायो। 3 बोसोरनि थाखाय गोदानै दाजानाय बाक्सा जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फोर्स अर्गानाइजेशननि गोदान आफादगिरि महरै अनिल कुमार बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै बिन'द रामसियारि बिथांखौ होनाय जायो। गिबियाव नोंथांमोन मिडिया पार्सनखौ बरायग्रोनाय थाबाय आरो नोंथांमोननि नायगिरि गासैनिसिमबो अल बड' एक्स भलन्टियार फोर्स अर्गानाइजेशन बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। जों दिनै अल बड' एक्स भलन्टियार फोर्स अर्गानाइजेशन बाक्सा जिल्ला हिसाबै सेथि थार्ड मिटिं कनफारेन्स खुंनो बेयाव दिनै आखायाव लादों। दा बिनि गेजेरजों जोंनि जितु 2022 मायथाइ 1 मार्चआव दाजानाय बे डिस्ट्रिक्ट कमिटिखौ दिनै सिफायनानै जों गोदानै दिनै दाफुंना लानो हाबाय। बे कमिटियाव जोङो बिबानगिरि हिसाबै अनिल कुमार बसुमतारी बिथांखौ आफादगिरि महरै सायख'ना लानाय जायो। इट्स माइ सेल्फ। ओमफ्राय नेहाथारि हिसाबै जोंहा मोननो हायो बिथां बिन'द रामसियारि बिथांखौ आफादगिरि नेहाथारि जों सानैबो बाक्सा जिल्लानि अल बड' एक्स भलन्टियार फोर्स अर्गानाइजेशनाव सायख'जायो आरो जों गोसो गोथारै बिबानखौ गनायना लायो आरो जोङो बे बिबानखौ मोननायनि उनाव जोंनि बड'लेण्डनि अल बड' एक्स भलन्टियार फोर्सआ जिथु नाजानाय बेखौ जोङो जेसे हागौ गोसो गोरबोजों मावलांनो नाजागोन आरो इयुनाव जों जाहाथे साक्सेस जायो। एक्स भलन्टियार फोर्सनि गुबै थांखिया मा होनना फोरमायगोन? जोंनाथ' अल बड' एक्स भलन्टियार फोर्स अर्गानाइजेशननि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि बैसोआ बाबेनलांनायनि उनावबाबो जों दिनै आलादा हादोर बड'लेण्डखौ सोरजिनो थाखाय जांख्रिफिननो आखायाव लादों। नाथाय बे जांख्रिनायाव जोङो डेम'क्रेसि भाबै आवगायलांगोन। बेयाव नन भायलेन्स आरो नन पलिटिकेलिस्ट। जों रावबो राजखान्थि हानजाजों लोब्बा गैया आरो जों गोदोनि बायदि थांगोन थखन सिखा जों जोंनि बे आलादा हादोरखौ सोरजिनायनि थाखाय जों नांलांगोन। जिहेतु बर'नि गेजेराव मोनथाम गोरोबथा जाबाय BSC आरो BTC आरो BTR, बे बर'फोरनि थाखाय थोजासे नङा नामा? मा बुङो? जोंथ' बे बुस्थुखौ बुंबोबाय थादों। अल बड' एक्स भलन्टियार फोर्स अर्गानाइजेशन हिसाबै सुक्तियाथ' थाखो जाबोदों। 1993 मायथाइयाव BSC एकर्ड, 2003 मायथाइयाव BTC एकर्ड, दिनै फैयै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जिथु BTR एकर्ड जाबाय। जों नुदों मोनफ्रोमबो एकर्डआ जोंनि आलादा हादोर जिथु सिमां बड'फानि जिथु सिमां बेयाव जोंना हाबदेराखै आरो जोंनि बर'फोरनि जाय गोजाम सिमां आलादा हादोर बेनि गेजेरजों जोंथ' जेबो फिथाइ थायनो नुवाखै। नंगौ काउन्सिल मोननायनि उनाव जोङो बे मोनथाम काउन्सिल मोननायनि उनाव बे मोनथाम सुक्तिनि गेजेरजों निस्सय BTC ओनसोलाव एसे डेभेलप जादों। रांखान्थि भाबै हक समाजखान्थि भाबै हक बा जोंनि हारिमुयै हक जिखुनु बिथिङाव जों एसेबाबो आगोलनि तुलनायाव डेभेलप जादों, बे सैथो। नाथाय जोङो आलादा हादोर सोरजिनो जों जुदि हायाब्ला बर'फ्रा आलादा हादोर मोनाब्ला माब्लाबाबो जोङो गोजोननाय नङा आरो थांना थानाया इयुनाव बिराद गोब्राब जागोन। बेनिखायनो जोङो अल बड' एक्स भलन्टियार फोर्स अर्गानाइजेशन हिसाबै आलादा हादोरखौ जोंनो नांथारगौ बर'फोरनो।
जिहेथु नोंथांमोना डेम'क्रेटिक हिसाबै मा बायदि हाबाफारि लानानै दङ खालामगोन होनना बुंदों? जोंना डेम'क्रेसि हिसाबै जोंथ' दा भारत संबिधाननि जिथु माने खान्थि बे खान्थि आर्टिकेलफोरखौ लानानै जों जोंनि जिथु मोन्थाय दं बेफोरखौ लानानै जों आवगायगोन आरो जोङो माने डेम'क्रेसि भाबै माने जेसेबां माने जोंनि आन्दलननि माबायाव धरना लागोन अबा जोङो माने बिदिनो डिसि अफिस हक मालाबा स्टेटआवबो जोङो माने गुवाहाटि दिसपुराव थांनानै धरना होनो गोनां जानांगौ दिल्लीयावबो जों मालाबा जन्तर महराव थांनानै जोङो धरना होनो गोनां जानांगौ माने समायनि थिननाय लेखायै जोङो डेम'क्रेसि भाबै जोंनि हाबाफारिखौ लांगोन आरो जोङो संबिधाना जोंनो मा राइट्स होदों मोन्थाय होदों बिनि आर्टिकेलफोरखौ जों फल' खालामनानै जोंनि आलादा सोरजिनाय बे हाबाफारिखौ लांबाय थागोन। डेलिगेट सिटिनि गेजेरजों दिनै मा सावरायनाय जाखो? डेलिगेट सिटिनि गेजेरजों जों बेखौनो सावरायदों माने जों जिथु दिनैनि फार्स्ट टार्मेटिं कनफारेन्सखौ जोंनि बिबानगिरिखौ जोङो जोंनि अपेन सिटिङाव हगाराबासिनो माने जाहाथे बि अपेन सिटिङाव हगारबा हयथ' एसे गुलाय गुजाय सोमजिनो हागौ होननानै जोङो माने डेलिगेट सिटिनि गेजेरजोंनो मोनफ्रोमबो आनसलिकनि बिबानगिरि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ लानानै डिस्ट्रिक्ट आरो सेन्ट्रेलनि जोंनि बाक्सानि बे बिथांमोनखौ लानानै सावरायलायनायनि गेजेरजों जों नैबे मोननै बिबाननि थाखायल' बे डेलिगेट सिटिंखौ जों लायो आफादगिरि आरो नेहाथारिनि बेलायाव।